दाउस्रि बायदि बाबानि दाउस्रि बायदि नङा थुथुबैनि बायदि नोंलाय माथो दाउस्रि थुथुबैसो ना सिगाङावसो बानायोलै बयावसो बानायो सिगाङाव बानायलाय ओरै बानायलाय सिगाङाव सिखिनियाव आखायासो माबाया रोङा बयाव बैयावसो थुथुबै ओइ मबाइलाव हर मामिजों थुथुबैनि बायदि जाहांदोंमोनथ' सोना नै एबारसो जाबाय आइनाव नायदो एबार बा जाबायथ' गैला हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय ओमफ्राय ओंखाम संग्रायाव हाबलायबाय बारु ओंखाम संनो सान्दुं गोसायाव गरमाव ओमफ्राय सान्दुंआ बिराद दुंदोंबाबो दसे दसे साया बायदि बिदि जाना होयो आरोना नै दा बिदि जादों दसे बिदि जाना होयो बारम जायो ओमफ्राय संसैलाय ओंखाम संनाय जानाय बेनो खामानि आंना दा बर्थमान तेजपाता जोंना रानजोब्बाय बारा होनायानो जाया गोसोखाङा दालिफोरावबो होना जानो गोसोखांफ्लाङा नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ नै बेसेबा गोबावजोंसो भिडिअखौ बानायनो मोनलायबाय आङो दा बाहेरायाव दंफैयो जाखांजोब्बाय गासिबो खामानि जोबजोब्बाय ओमफ्राय आं माबा माबिबो खालामबाय गस्ला माखासे जिलाबायनाय माबानाय आरो सुख्रेबनो माबानो बबेबा बेफोरखौ खालामजोबखांबाय आङो भिडिअ जुदि सोरबा हमना होग्रा थायोबाथ' आं भिडिअ खालामनो हागौमोन आरामनो खिन्थु दा हारसिं नालाय आङो गोसो बायदि जाया आरोना आंना भिडिअआ बेखायनो जानो हागौ भिउसआबो जाया साबस्क्राइबारथ' गैखाया भिउसआबो गैखाया थेवबो आं नाजाबाय थागोन आं हारसिंनो जेसे हायो नाजाबाय थागोन होननानै आं होबाय थायो भिडिअखौ जायाबाबो हारसिंनो जेरै मेरैबाबो खालामनानै आरोना न'आवनो आं आंनि दैलि रुटिनफोरखौनो आरोना ओमफ्राय दा बाहेराव नै जा एसे लेथ्रा थेवबो आङो न' सिङाव बेसे थाबाय थानो होननानै बाहेरायाव ओंखारना थाफैदों ओमफ्राय बे खाथियाव मनसा फुजानि दामगासिनो फुजा बानायनाय ओमफ्राय बाबुआ उन्दुलांदों ओमफ्राय जि गरम नै गोलोमदैया मालायाबो मारैबा सिथाबनानैसो थालाजोबदों माला थाङो नंबाय आंथ' गरम बोथोरखौनो गोजां बोथोरखौसो मोजां मोनो आङो ओमफ्राय आं मा बुंनो नागिरामोनथाय बावबाय आङो माबा होननो नागिरदोंमोन आं बावबाय माबा आंहा माइरंबो जावनांगौ दंमोन खिन्थु आङो बानायबो मोनदों माने मालाबा बिदिनो बानाय मोनोना माइरंखौ जावनो ना जावा नंगासिनो आं दंथ'खायो नालाय जावथारनांगौ नङैखाय आं बिदि जादों आरोना जावनो दा जावा होननानै ओंखायनो जावला होननानै सानबाय आङो ओमफ्राय दा दसे थानानै बेलासिनि माखासे खामानि थायोना न' सिबनाय माबा माबि बेफोरखौ मावनांसिगोन ओमफ्राय दा आं न' सिङाव थांथ'फिननोसै बाबुआ नङाब्ला सिरिमबा खोनानाय नङा आङो खाथियाव गान दामबायबो थादोंना नै जोंना जारिया जा आराम जानानै दङ ओमफ्राय बाथौआ एसे हाग्रा जालायबाय फुथ'ला आङो थेवबो दिनै गिसि मोजाङै रानाखै मैया अखा हादोंमोन ना मैया दहाय फुङावबो हादोंमोन नामाथाय एसे बावलायलायबायसो आङो मैया सावनाय बाथिया बारदोंमोन ना मैया एसे खामजोबाखै बिदिबाथाय बोरैबा लस मोनलायो थावाबो लस जायो आरो एसे सावग्रा गोमोरबाथ' बोरैबासिन मोनो आरोना बेयो एसे गोबावजोंसो गोमोरदों गोमोरनाया एसेल'सै थेवबो खुन्दुङा थादों थावबो एसे थादों दाहाय बेलासिखाबाय दाहायसो लागायगोन फुङाव लागायखानो नंदोंमोन दिनै जायाखै नाजालायदों मा खिथु फैफाबाय थादों नों मामिनि हा
देलाय मोसालाय गान दामनायजों ओइ गान दामबाय थादोंना 이거 나와 이거세요. 이거 잡아이다. अबे दाउआ पेंगुइन पेंगुइना 펭귄가요? पेंगुइन नङा पेंगुइन होनलाय 펭귄 흔이고. पेंगुइन मारै देलाय थाबायलांलाय बैथिं थाबायलांलाय 어디 잡아이요? अबाव नुवा नोङो अबाव नुवा नों 어야 엄마는 받아라. अबाव नुवा हासना 엄마는 받아라. 어디 흔이요? ए 만나나? बिसिनाखौनो बुस्रिनो बावदोंमोन नै दहायो बाबु उन्दुना सिखारनानै माने सासेयाथ' न'खौ सिबदों सिबनाया ओमफ्राय आङो हाखु दाखु जानानै बावनानै बेयाव दुगैखांना माने सिबखांना डाइरेक्ट दुगैदोंमोन नालाय बेबो ओमफ्राय जोङो बाबु सिखारनानै आङो डाइरेक्ट ओमफ्राय बाबुआबो दुगैनो होनानै बिफाजों खारफालांबाय ओमफ्राय आंहाबो टाइमा जाबाय नालाय दिनै एसे लेट जालायलायदों आंबो हाखु दाखु डाइरेक्ट दुगैनो थांफ्लांदों आरोना दुगैफ्लांदों ओमफ्राय बिसिनाखौ बुस्रिनो माने मोजाङै बुस्रिना फुथुखानायमोन थेवबो माने उन्दुना सिखारबा एसे बिसिनाखौ माबानांगौना ओमफ्राय बावदोंमोन आरोना नै दासो माबानोसै बाथि खांथारनानैसो जि गोलोमजोब्बाय गोलोमदैबो फुगारबाय आङो माने माबा खिथु जाफाबाय थादोंमोन ना ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै साहाखौ गरमाव लोंला जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय बाय बाय